फरायसा आफादा बर' बिजों आरो बर' राव आरो बर'नि हारिमु आरो बर' समाजाव गुन गोनां सोलोंथाइ होनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों। 2006 आरो 2007 मायथाइयावनो सोलोंथाइ बोसोर आरो सोलोंथाइनि मावथांखि फोसावनानै जोङो खामानि मावबोबाय थादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्ला आरो दख्रानि सिङाव सानफ्रोमबो फरायसालियाव हाबै आरो गामियाव हाबनानै फरायसाफोरजों फोरोंगिरिजों आरो रायजो राजाजों बिमा बिफा बिथांमोनजों हाबनानै खामानि मावबाय थादों। दिनै खुंगा 52थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो नैथि साननि हाबाफारि बादियै दिनै सोलोंथाइनि सेमिनार लादों आरो बे सेमिनाराव गोबां जोंहा फुंखा सुबुं बिथांमोनखौ लेंहरनानै जे दानि निउ एडुकेसन पलिसिनि गेजेरजों बर' बिजोङाव जों बोरै गुन गोनां खालामनो हायो बिनि सायाव जोंनि सावरायदों। फुंखा सुबुं बिथांमोना गोबां जोंनो सुबुरन होलांदों। बेजों लोगोसे 2019 मायथाइयाव दुलाराय आसामाव दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु रोंगौसा सायख' आनजाद खुंदों आरो बे मिरु रोंगौसा सायख' आनजादाव दुलाराय आसामनि गेजेराव जाय क्लास 9 आव टप 3 आरो क्लास 10 आव टप 3 बै फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि। दा आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि मैयानि जानाय जोंनि गिबि थान्दै मेलाव गोबां सोलोंथाइनि सायाव जों सावरायदों आरो दिनै जानो गोनां डेलिगेटआवबो जों सावरायगोन आरो जों मोनसे पलिसि लानानै जिहेथु गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिया सोलिगासिनो दंखायो। फैबाय थानाय 2020 मायथाइयाव जों जाहाथे 1 तारिखनिफ्रायनो गुन गोनांनि सायाव जाहाथे जों खामानि मावनो हायो बिनि थाखाय आरो जों रिजुलेसन लागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादा 2007 मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि फोसावनानै फरायसा आरो गार्जेन आरो फोरोंगिरि बिथांमोनजों सावरायनानै 2006 मायथाइनिफ्राय जोङो दुलाराय आसामावनो बर' बिजोंजों फरायनानै फार्स्ट डिभिजन साबेसे मोनो बेखौ सानजोबनानै जोङो बरायदोंमोन। दा फैयै जों फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनो थाखाय फरायसाफोरखौ फरायनो मोनसे इनभाइरनमेन्ट सोरजिहोनो थाखाय कम्पिटिसन लाबोनो थाखाय मानो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायो जे जाय हारिया गुन गोनां सोलोंथाइ मोनदों बै हारियासो दिनै दावगादों आरो जुदि बर' हारियाबो दावगानो नांगौब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङाबो जाफुंनो नांगौब्ला बर' हारियाव जों गुन गोनां सोलोंथाइ मोननांगोन। दा गुन गोनां सोलोंथाइखौ जों बोरै मोनगोन बेनि थाखायनो 2006 मायथाइयाव मेट्रिक फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरखौ जों बरायदों कमल कुमार देरहासार बान्था होनानै फरायसाफोरनि थाखाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय। 2010 मायथाइनिफ्राय जोङो जे जोंनि बर'नि गेजेराव जे ACS APSC आरो UPSC पास जानाय फरायसाफोरा जे माने अफिसारफोरा खम आरो बेखौ दुलाराय आसामाव साबेसे बर'नि गेजेराव अफिसार दं बेखौ सानजोबनानै जोङो 2010 मायथाइनिफ्राय जोङो APSC आरो UPSC कचिंखौ जागायदोंमोन। बिराद गोबाव सम जाबायमोन। 2010 मायथाइयावसो रुपज्योति ब्रह्म कार्जिया UPSC पास जादों। बेनि सिगांबो दङ नाथाय बिराद गोबाव गेप जाबायमोन। नाथाय 2010 निफ्राय जों कन्टिनिउ मोनबोगासिनो दङ आरो जोङो बर' फोरोंगिरिफोरा जाय 20 बोसोर जाबाय 15 बोसोर जाबाय दिनै बिथांमोना फोरोंनानै जे आसाम सरकाराबो BTC सरकाराबो बिथांमोननो अनसुंथाइ होआखै, सरकारि स्कुलखौबो सरकारि खालामाखै। दा दिनै बर' फरायसाफोरा जा एसे एनै रोंदों जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोननि कन्ट्रिबिउसन दं आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा बै फोरोंगुरुफोरनि थाखाय जों मा मावनो हायो जिहेथु नन गभर्नमेन्ट अर्गानाइजेसन हिसाबै दा बिथांमोनखौ जोङो गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि थाखाय जोङो साबसिन फोरोंगिरि मदाराम बर' बान्था जों बिथांमोननो होबोदों आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे कम्पिटिटिभ लाबोनो थाखाय जे फरायसाफोरा क्लास स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो जाहाथे कम्पिटिसन लाबोयो बिनि थाखाय जों दुलाराय आसामाव 2 आरो 10 थाखोनि थाखाय जों टेलेन्ट सार्च एग्जाम खुंबोनाय जादों। दा जोङो एबसुआ जिखौ मावनो हादों बेखौ जोङो थाथ'नाय गैयामालासिनो बानाय गैयामालासिनो गुन गोनां सोलोंथाइ लाबोनो थाखाय बर'नि गेजेराव फरायसाफोरखौ बिथांमोनखौ जोङो लानानै जों सावरायनानै जों खामानि मावगासिनो दङ। दा जोङो एबसुआ हानाय खामानिखौ मावदों नाथाय माखासे खामानिया सरकाराबो मावनो नांगौमोन, माखासे खामानिया बिथाङाबो। नाथाय दा जों बर' बिजोङाव गोबां जा भेन्सार स्कुल दङ। दा जोंहा दुलाराय आसामाव 96 भेन्सार स्कुल दं एबसुनि डाटा मथे। दा LP स्कुला 600नि बारा दङ, 200नि बारा जोंहा गेजेर फरायसालि दङ। दा बै भेन्सार फरायसालिफ्राव दिनै बिसोरनि गायसननाय स्कुल साना जुदि नायोब्ला अबेबा स्कुला 20 बोसोर जाबाय, अबेबा स्कुला 25 बोसोर जाबाय। दा 25 बोसोर मास्टार मावनानै बिनि जिबनानो सेस जालांबाय मास्टारा। भेन्साराव थानानैनो रिटायार जालांलायबाय। दा बै स्कुलफोरजों मास्टारफोरजों लोगोसे बै स्कुलनि कन्डिसन बेखौबो जों नायनो नांगोन आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सनि गेजेरजों 52थि जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों साफ्रोमबो फोरोंगुरु बिथांमोनखौ जों साबायखर बावो आरो अराय सम जोङो भेन्सार स्कुल आरो फोरोंगुरुफोरनि जेंनायाव एबसुआ गसंबोबाय थादों आरो गसंबाय थागोन आरो इयुनावबो जों गसंबाय थागोन। बर' बिजोंखौ जों सरकारि नारसिननायखौ माब्लाबाबो न' कमप्रमाइस खालामा जोङो आरो बेजों लोगोसे भेन्सार स्कुलजों लोगोसे जोंहा गोबां जेंना दङ। फरायसालिफोरा दिनै सरकारि जायाखै आरो गोबां जोंहा फरायसालिफोराव लाथिख' फोरोंगिरि जानानै दं। गोबां फरायसालिफोराव जोंहा सिंगोल टिचार दङ आरो बयनिफ्राय देरसिन दा जाहैबाय बिजाबनि जेंना। जे आसाम स्टेट टेक्सट बुकनि कर्प'रेसन लिमिटेडनि बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना सावरायनानै बिथांमोना जोंनो सेमोन सावरायनायाव बुंदों जों सेमोन बिजाबखौनो जों राननो होआखैमोन।
आदार मिडियाम टेक्स्ट बुक माने जोंनि बिजाब जुदि बर' मिडियाम टेक्स्ट बुक मोनाबा जों नो आदार मिडियाम टेक्स्ट बुक जों बे स्ल'गानजों जे जों बर' बिजाबखौ जुदि जोंनि बिटिसिआव जुदि नांगौ बादि मोनाब्ला जों गुबुन मिडियामनि बिजाबखौबो रानहोआखैसोमोन थांनाय बोसोर दा बेखौ लानानै बिटिसिनि आरो आसाम सरकारा अबेबा डिस्ट्रिक्टनि आइएसफोरा पुलिस लानानै असमिया बिजाबफोरखौ रानहोदों दा दिनै जोङो जोंनि फरायसाफोरा जाय दिनै मेट्रिक लिरबाय बिथांमोना जे बिजाब मोना मालासोनो बिथांमोना लिरबाय आरो गोबां फरायसाफोरा जोंनि साइन्स आरो मेथ्स मास्टारनिफ्राय फोरोंजानो मोनासै बिथांमोना स्कुल लेभेलखौ बारलांबाय साइन्स मास्टार आरो मेथ्स मास्टारनि मोखांखौनो नुवासै बोरै फोरोंजानो मोनासै गोबां जोंहा फरायसालि दं भेन्सारानो जा सरकारियानो जा उइदाउट साइन्स टिचार मेथ्स टिचार बै फरायसाफोरा दिनै बारलांनो गोनां जाबाय सोरबा पास जाबाय सोरबा फेल जाबाय गोबां फरायसालिफोराव दिनै जोंहा बिजाबजों लोगोसे आरो अबेबा बिजाब मोननाय फरायसालिफ्राव दिनै बिजाबनि जेंना जे बिजाबाव भुल साफायनाय गोबां फरायसालि दिनै बिश्वनाथ आरो मा होनो सनितपुराव 99% स्कुलानो भेन्सार जानानै दं हानि जेंनानि थाखाय दा बैफोर जेंनाफ्राव जों माब्लाबाबो नो कमप्रमाइज आरो बेखौ लानानै जों खामानि मावबाय थागोन भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों अरायसम नारसिनबोबाय थादों दा आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि हिसाबैसो बर'नि मोनफ्रोमबो आफादफोरखौ खावलायो आरो आसाम सरकार आरो बिटिसि सरकार आरो मोनफ्रोमबो आफादफोरखौ सरकारि बेसरकारि आफादफोरखौ जों खावलायो जे बर' फरायसाफोरा बिराद रोंनाय दङ दिनै बर' फरायसाफोरा दिनै जों कमल कुमार देरहासार बान्थाखौ जेला 2006 मायथाइयाव जेला होजेनदोंमोन अब्ला जोंनि बर' फरायसाफोरनि बयनिफ्राय बांसिन मोननाय नम्बरफोरानो 60-70ल'मोन नाथाय दा कमल कुमार देरहासार बान्थानि 2018-19 मायथाइयाव बयनिफ्राय लास्टआनो 91-92 जाफैबाय थारमाने मेथ्स आरो साइन्सफोराव 100आव 100 मोननायबो जोंहा दङ गामि दफायाव रायजो जानाय जौ फाग्लिनि फिसाफोराबो दिनै मेथ्सआव 100आव 100 मोनफैदों बर' फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ बिथांमोनहा मोनगौ जुदि जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफादफोरा जुदि गामियाव जुदि आबहावाखौ मोजां लाखियोब्ला बोथोर गैयामालासिनो मेला जानाय बोसोरसेयाव 365 सान थायो 365 सानबो जों बर'नि ओनसोलफ्राव मेला जानायखौ नुबाय थायो ओंखायनो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बर'नि मोनफ्रोमबो आफादफोरखौ लोगोसे सरकारि बेसरकारि जाहाथे बर' ओनसोलफ्राव बर' गामिफ्राव बर' न'खरफ्राव जाहाथे गथ'फ्रा मोजां सोलोंथाइ लानो लुगैनाय आबहावा गेदेरखौ सनमान होनाय उन्दैखौ अननाय आरो मोनसे सासे मोजां नोगोरारि जानो लुबैनाय जाहाथे गियान आरजिनो लुबैनाय बेबादि जाहाथे आबहावा जाहाथे क्रियेट खालामनो थाखाय जों साफ्रोमबो नाजालायो जोंनि गथ'फ्रा बिराद गुन गोनां सोलोंथाइ मोनगौमोन नाथाय बै आबहावा गाज्रिनि थाखाय गोबां माने मेलेम थानाय गोबां रोंनाय गथ'फ्राबो दिनै बिथांमोनाबो माने मोना जानानै दङ बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' रायजो राजानिसिम आरो दैदेनगिरि आरो ओनसोलनि साफ्रोमनिसिमबो जों खावलायहरनाय दा जोंहा गोबां जोंहा कम्पिटिसननि लेभेला बांबाय बर'नि बिजोङाव गोबां जोंहा जेंना दं आसाम सरकारा जोंखौ बिमा बाथुलजों नायबोबाय थादों आसाम सरकार बिटिसि सरकार जोंखौ बिमा बाथुलजों नायबोबाय थादों बिनि गेजेरजोंब्लाबो जों बोरै बर'नि जेंनाखौ जोङो फोजोबनो हागोन बेखौ जों नायनो नांगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि माने गोजाम दामि जों सेपारेट डाइरेक्टर डिमान्डआ जोंहा कन्टिनिउ थाबाय थागोन दा जों कनफारेन्स जोबखांनायनि उनावनो निउ सेसनाव जोङो निउ माने माखासे पलिसि लानानै जोङो बर'नि गेजेराव बोरै गुन गोनां लाबोनो हायो बेनि सायाव जों खामानि मावगोन